फैगासिनो रंजालि बैसागु फोरबो। नंगौ, बैसागु बोथोरखौ बरायनायजों नोंथांमोननि गेजेराव फैगासिनो आजां गाजां मुंनि बैसागु मिउजिक भिडिअ। रंजालि बैसागु बोथोरखौ बरायनाय आरो मिलौदो देंखोजों सुबुंनि गोसोखौ गोजोनग्लाय होनो आजां गाजां बैसागु मिउजिक भिडिअआ नोंथांमोननि गेजेराव फैगासिनो। मिथिंगानि समायना रमायना बैसागु बोथोरखौ लानानै सुजुनाय आजां गाजां मेथाइया थारैनो सुबुंफोरनि गोसोखौ जै खालामगोन। रिंसार बाग्लारिनि बिथोन होनाय, बाबुला बर' आरो अनिश मोसाहारिनि करिय'ग्राफार होनाय आरो प्राणजित बसुमतारीनि दिहुननाय गोदान बैसागु भिडिअआव नुनो मोनगोन दोमैलु ब्रह्म आरो भानुमति बर'नि फाव खालामनाय। बे बैसागु मिउजिक भिडिअखौ फैगौ 7 एप्रिलाव बेखेवगोन। नोंथांमोना बे भिडिअखौ माइलि प्रडाक्शन इउटुब चेनेलाव नुनो मोनगोन। मख'नो गोनांदि बाक्सा जिल्ला मसलपुर हालामनि दाब दाब समायना मिथिंगायारि महरनि थावनिफोराव बे भिडिअनि शुटिंखौ खालामनाय जादों होननानै फोरमायदों। माबादि जातनि सिख्ला जाखो नोंलाय गारि मथरजोंल' सिथाबायगा खावलाय हाबसोलायनाय मिनिस्लुनाय सन। बाक्सा जिल्लानि गुड शेफार्ड नेशनेल स्कुलाव फोरोंगिरिनि गोनांथि जादों। बे फरायसालियाव दासान्दि इंराजि, सानखान्थि, फिजिक्स, केमिस्ट्रि आयदानि थाखाय 7 फोरोंगिरिफोरनि गोनांथि जादों। बेफोर आयदानि थाखाय बिजाथिफोरा MA, MSc, BEd आरो DLED थानाय जानांगोन। लोगोसेयैनो सायख'जानाय बिजाथिफोरनो दानबान्थाखौ 10 निफ्राय 20,000 रां, 10 निफ्राय 30,000 रां आरो 8 निफ्राय 14,000 रां होनाय जागोन। गोसो गोनां बिजाथिफोरा गुड शेफार्ड नेशनेल स्कुलनि नैबे मबाइल नम्बर 600004388282 आव वाट्सएपनि गेजेरजों फोरमान बिलाइखौ दैथायहरनो हागोन। नङाब्ला नैबे मबाइल नम्बर 7086283946 आव थोंजोङै कल खालामनानै सुलाद लानो हागोन। बिजाथिफोरा गाव गावनि फोरमान बिलाइखौ थाबैनो दैथायहरनांगोन आरो फैगौ 9 एप्रिलाव बिजाथिफोरनि आनजाद जागोन।